Hi everyone, welcome back to my channel. खुलुमबाय बयनिसिमबो आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं होननानै ओमफ्राय आंबो मोजाङैनो दं ओमफ्राय आं दिनै नोंथांमोननिसिम मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय बे भिडिअआ दा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आं मा खालामनो नागिरदों माने आङो संनाय भिडिअ लाबोया गोबावानो जाबायमोन ना गोबावथारसिमोन आङो नोंथांमोननिसिम संनाय भिडिअ लाबोया ओमफ्राय आं दिनैसो नारजि ओमफ्राय अमा संनो नागिरदों आरो गोबावजोंहाय आरो आं संफेराखैबो आं बांद्रायबो रोङा नारजि ओंख्रि संनो आलदा ओंख्रिखौ रोंगौ बाट नारजिखौ आं संफेरखायाखै आरो ना दिनैसो फार्स्ट टाइम संगोन ओमफ्राय मारै खालामो मा नांगौ नारजि संनो ओमफ्राय बेफोरखौ आं एसे सोंनानै लाग्रोजोबखाबाय मादै मोननावहाय ओमफ्राय दा थेवबो मादैया आंखौ एसे हेल्प खालामगोन आरो माने आं बांद्राय रोंजोबा नालाय सोंनानै लाबाबोथ' बावोना संफेरै बुस्थुखौहाय बेखायनो आङो मादैनावबो मानावबो सोंनानै लाग्रोबाय मारै सङो ओमफ्राय दा संनायावबो एसे हेल्प खालामफागोन आरो आंखौ मादै मोना नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा हेल्प खालामनायखौ रोङा नालाय बेखायनो एसे आंखौ हेल्प खालामगोन मादैयाहाय रोङैखौ हारसिङैबोथ' संबाबो जायाना बेखायनो एसे हेल्प खालामगोन आरो बिदिब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय आं दा बेदरखौ रुनानै लाग्रोनोसै अमायाबो मेजेम गोजाखा दसे खोबना दोनथ'नोसै आं एसे मोजाङै गोदौहोथोंसै ओमफ्राय बेनि उनावहाय संलांबाय थानोसै जाबाय बेदरा रुखांबाय एबार सुहैनोसै सुनोसै रुखांबाय जि मेजेमल' दङ मोदोमानो गैखाया बनाबो बादाम गोजासो दा रेडि जाजोबखाबाय नैबे नारजि ओमफ्राय नैबे अमा एबार रुग्रोनोसै ओमफ्राय मोजां रुनानै लानानैहाय एसे सुनोसै ओमफ्रायो माबानोसै खारै होनोसै एबार आङो नारजिखौ मोजाङै रुनानै लाग्रोनोसै ओमफ्राय आयौ अराबो रुखांनायनि उनावहाय मोजाङै माबानोसै अमाजों संनोसै अमाखौबो एवनानै लाग्रोसै दा नारजिखौ रुग्रोबायना गोदौहांबायानो दा नारजिया ओमफ्राय एसे एरनोसै आङो जाहांबाय उखुन्दैजोंनो बांद्राय मोजां नुवासै गोदौफुलायबाय सिखाया सोरखौबा दाननो दोननाय बायदि आरे एसे गोदौबानो सुजासिगोन ना मैला गारगार गोखा मोनामलायबाय गोसोमखा
दा रुखांबाय ओमफ्राय रुखांनानै एसे सुनोसै सुवाबाबो जायाना गोखा खारनायनि नङाबा बांद्राय गोखा जायो बेखायनो एसे सुनानै लानोसै ओमफ्राय सुखांनानै आरो खनसे रुफिनबावनानैहाय खारै होनानै आराम गोदौ होनोसै गुदुंथार एसे मोजाङै सुनांगौ खननै खनथामसो एसे गोखा खारनायनि बांद्राय गोखाबाबो जानो हायाना बेखायनो खननैसो सुनानै लाबावनोसै जाबाय खनसे रुफिनबावनोसै ओमफ्राय रुनानैहाय एसे मोजां गोदौ होनानै खारै होनोसै थाब गोदौनायनि खोबनोसै दसे एबार सदा होनोसै एसे गोदौखाबाय नालाय बेखायनो एसे मोजाङै होनोसै एसे बुरजा होगोन आं खारै गैया नालाय बेखायनो सदा होनानै होनोसै गथा गथासो जासिगोनदां ना अखासो हानोसै माथो अखा दोमैलुसो जाबाय एरबाय थायाबाबो गोदौफुयो ओंखायनो एरबाय थानांगौ गोदौबाय दा जाबायानो रुइबायानो नारजिया ओमफ्राय सदाबो होखांखाबायना एसे रिमोनला जानांगौ बे बिलाइआ नै जाबायानो गुदुंथार रिमोनला जाबाय एबार सानोसै उखुन्दैया
मोजां गेब्लेबाय मोजाङै रुइखाबायमोन। मोदोमफ्रुजोबलायबाय आं। आयौ माइसि गरम आरो अराव थाबावनाय। याबो रेडिखा नै दा ओमफ्राय नैबेयाव हालदै ओमफ्राय जिरा गुन्दै दङ ओमफ्राय नैबेयो सामब्राम गुफुर बानलु हाइजें बावनो देजोबखाबाय ज' ओमफ्राय नैबेयो सामब्राम दा एवनांसिगौल' गासिबो रेडि जोबखा। नारजिया मोनखांबाय ओमफ्राय एबार अमा एवनो थाखाय साराय जानोसैलाय। नै नारजिया जाखाबाय। एबार अमाखौ एवनोसै ओमफ्राय बेनिफ्राय ज' संनोसै मोननैखौबो। साराय दुंबाय एबार थाव होसननोसै। साराय दुंबाय एबार ओमफ्राय सामब्रामखौ होसननोसै। बेदरखौबो होसननानै लाखानोसै आङो मोजां एवनानै लाग्रोनोसै फार्स्टआव। बेदरलायबाय। आङो एबार बेदरखौ एसे मोजाङै एवनानै लाग्रोनोसै ओमफ्राय बेनि उनावहाय नारजिखौ होसननोसै। एबार बानलु होनोसै। जेसेबांखिनि नांगौ बेखौ लाखादों बानलुखौहाय ओमफ्राय दा नाङाबा एसे होदेरबावनोसै। जिराखौबो होफानानै एसे मोजाङै एवनानै लाग्रोसै। हालदै होफाखानोसै आं एबार। नोंथांमोना सोर सोरहा माबायदि सङो माबायदि संनानै जायो आंनो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय। मानो होनोबा बयनिबो संनाया एखे जायाना, सोरनाबा एसे आलदा आलदा जायो स्टाइलफ्रा, संनाय स्टाइलफ्रा। ओमफ्राय आंहा बेबायदि सङो नालाय ओंखायनो बेबायदि स्टाइलनि संबाय आरो। एसे खोबनानै दोनफिनबावनोसै आङो। दा बेदरा मोनखाबायानो, मेजेम ओंखारखाबाय। ओमफ्राय हालदै बानलुफोरखौथ' जिराफोरखौ होजोबखाबाय, एबार संख्रि होनोसै आङो। ओमफ्राय संख्रि होखांनानै नारजिखौ होसननोसै। नारजि होसननानै एसे मोजां खोबनानै दोननानै गोदौ होनोसै। ओमफ्राय बेनि उनावहाय जाबायबो, मोनबाय। एसे बुरजा होखानोसै नङाबा नाङा।
गोथाव नुखाथारबाय फ्राम फ्राम मोजां एवखाबाय आं मेजेमाबो गावनि जेसेबांखिनि मेजेम गनांगौ एवखाबाय एबार नारजि होसननोसै गुदुंथार नामा बे गुसु जाबाय एबार मोजां गोदौथोंसै एसे मोजाङै नारजि ओंख्रि जायैयाबो गोबाव जाखाथारबायमोन दिनैसो मोनजासिगोन बेबो आं संनायखौ फार्स्ट टाइम संदों आङो नारजि ओंख्रि संफेराखैमोन रोङाबाबो संबाय ट्राइ खालामबाय माबायदि जायो नायनोसै मोनबायानो नारजि ओंख्रिया मोनबाय माने मोनखाबायानो गासिबो संख्रि बानलु नांजोबखाबाय मोनबाय एबार गंगार दुन्दिया होनोसै आं एसे मोदोमनायनि एसे गोथावसिन जानायनि गंगार दुन्दिया होबा मोदोमोना ओंख्रिया गोथाव जायो बांद्राय गोखाबो जाखानाय नंला बे रुगारखाबायना आरो मोजां सुखादों एसे साखिनायनोसै आङो नोंथांमोननो आङो ओंखाम जानायफोरखौ देखायबाय थाला बेखायनो आं ओंख्रिखौनो एसे साखिनायनानै देखायनोसै गोथाव मोदोमदों बांद्राय गोखा जानाय नङादां मोजाङै रुगारनानै मोजाङै सुखादोंना सुनायाबो खनसे खननैल' सुवाखै बिदिनो खनथाम खनब्रैसो सुदों आरो बांद्राय गोखा गैया गोथावानो जाबाय गोखाबो गैया ओमफ्राय संख्रि बानलुबो गासिबो मोजाङैनो नांजोबबाय ओमफ्राय बिदिब्ला आं दिनैनि भिडिअखौ बिसिमावनो फोजोबनोसै नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय थेंक इउ